नंगौ, नाजायोब्ला जाफुंसारैनि बाथ्रा फैया। चिरां जिल्ला सान्थिपुर महकुमानि सिङाव थानाय 1 नं सालबारि गामिनि मुस्रि लेकेन बसुमतारीनि आंगो फिसाज्ला मुस्रि रोदोमसाद बसुमतारीया गासै 25 बिगा तरबुज आबाद मावनानै मोजां फिथाइ मोननो हादों। बिथां रोदोमसाद बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला 25 बिगा तरबुज आबाद मावनायाव गासै 3.5 लाख खरसा जादों होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 25 बिगा तरबुज आबादाव बिथाङा 5-6 लाखनि गेजेराव मुलाम्फा जागोन होननानै जोंनिसिम फोरमायदों। बिथांनि आबाद मावनाया इयुन लाइमोनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां जादों। आबादखौहायथ' जोङो खाथि खालानि मावनायखौ नुनानै इनकामखौ नुनानै जोङो मावजेननाय जादों देग्लाय। जोङो बेवहाय गैयाब्लाबो गासैजोंहाय 25 बिगा मावनाय जादों। 9 बिगाया जोंनि बे सालबारि गामियावनो, ओमफ्राय 15 बिगाया क'क्राझार फुथिमायाव जों मावदों। ओमफ्राय बिनि खरसाया दाहालागै जोंनियावहाय 3.5 लाख बारबाय। बे जोलैखौ जोङो खबर मोननायलाय उदालगुरिनिफ्राय जोङो लाबोनाय जादों। DCS भेराइटि होननाय बुंनाय जायो, बेखौ जोङो गायफैनाय जादों। खस्थ'आथ' माबाखौ नायनानैहाय, बिफांखौ नायनानै, बिफांनि बैसोखौ नायनानैहाय मुलिफोरखौ होनांगौ जायो। ओमफ्राय बिसेसके बेवहाय इनसेक्टिसाइड, फांगिसाइड ओमफ्राय इमिटिसाइड एसे मोनथामखौ बाहायथारनांगौ। खारन बेफोर एम्फौजों लोगोसे ओरैनो माखासे खहाजोंहाय, ओमफ्राय अखा हानायजोंहाय बिफाङा गाज्रि जायो, नस्थ' जायो, बेखौहाय लाखिनांगौ। फाननायाथ' जोंनि जायगायावहाय माखासे लकेल बेफारिफोरबो दङ, बिजनेस जायफ्रा बयनिफ्राय थिखांना लाङो, बायनानै बायस'ना लाङो। ओमफ्राय बाहेरानिफ्रायबो माखासे जोंनि बेंगलि मानसिफोर फैयो, बिजिनिनिफ्राय फैयो। ओमफ्राय दा बिसोरो लांनायनि खोथा बुंदों, खिन्थु लकडाउनाव फैगासिनो दङ, मा जायो बुंनो हाया। मार्केटना जुदि होजोंहाय गोजौआव सेल जाब्ला जोंहा बेवहाय माखासे नुकसान जानायनि सम्भाबना दं। बे आबादखौ मावनायावहाय एसे जायफ्रा गोरोंखा बिसोरनिफ्राय एडभाइस लानानै मावोब्ला खुनु लस गैया। मोनदेरनायाव दङ, फैनायाव दङ, खिन्थु लस गैया। बेनोल' जायफ्रा हारसिङै सिगां मावजेनगोन बिसोरो ज' लोगो जानानैहाय, सानै नङा साथाम माखासे लोगो जानानैहाय ज' मानाया गाहाम, गायनाया गाहाम। हारसिङै गोबां समावहाय जोथोन लानो मानो गियानफोरखौ मोनजोबा। दा जोंहा गासैजोंहाय 3.5 लाख बायदि खरसायावहाय जोङो खरसाखौ दोननानैहाय खमावनो जोङो 5 to 6 लाख थाखा जोंनियावहाय इनकाम फैनायनि जों सम्भाबना